गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आंनि भिडिअ लाबोनो हायैयाथ' गोबावसैमोन लोगोफोर नोंथांमोना बावबाय नामा भिडिअ लाबोनो हाथारिखाय लोगोफोर दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव गोबावजोंब्लाबो नोंथांमोना नैबेखौथ' नुदों मा नोंथांमोना गोबाङानो सिनायोबो आरो गोबाङानो सिनायाबो जानो हागौ नोंथांमोना मिथिनो थाखाय मिथियैफोरा नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों नुबाय थागोन माबोरै माने बेयो जाबाय माने लाथा एम्फौ जायखौ जोङो माने बायनानै जायो ओमफ्राय नै नायनो हागोन माने एकदम स्टार्टिंनिफ्रायनो बोरै बिदै दैयो बोरै सिखिरि जायो एकदम स्टार्टिंनिफ्रायनो देखायदो आङो नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बेखौ बेसेबां खस्थ'नि गेजेरजों लायो बेसेबां खस्थ' मोनो बेफोरखौ जोबजासिम नायब्लासो भिडिअखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय सोरनि फेभरेट लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरनो बावगारनाङा दै ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना सिखिरिया नै बेफोरबायदि बिदै दैजोब्बाय आरोना ओमफ्राय बिदैनिफ्राय फिसा गफायगोन बेखौबो नोंथांमोना भिडिअ नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय नै बिदैया एकदमबारे माला बायसा जाजोबलायदों बिदि खानानैथ' फिसा जासिगोन फिसा जाबानोथ' इन्दि बिलाइ होसिगोन एम्फौ जाबाय आरो बोनना दोननोसै आङो ओमफ्राय एम्फौ गोरलै ओंखारसिगोन आरो बेनिफ्राय खैदिननि उनाव ओंखारगोन सप्तासेनि उनाव दायो आइया बिदैखौ प्लास्टिकआव खानानै आराम दोनबाय आलायनानै बेनिफ्राय सप्तासे उनावहाय नायबाय खिन्थु बे नङा दे गासैबो सप्तासेयावनो जे ओंखारगोन बे नङा दासो किसुमाना ओंखारहांदो सप्तासेयाव ओंखाराबो जानो हागौ सप्तासेनि दाना बांद्राय इयाव टाइमबो लानो हागौ ओंखारहांनायाव सप्तासे बा सप्तानैबो लानो गोरलैयाव हागौ थुलुंसि बिलाइ किसुमाना होयो सप्तासेयावनो ओंखारो बेफोरबायदि आरोना ओमफ्राय गोरलै ओंखारबाय दायो फिसा गफायबाय फिसा गफायनायाव थुलुंसि बिलाइ होनांगौनो थुलुंसि बिलाइ होगासिनो दं दायो आइमोना माने लोगो साथाम लोगो नांनानै ज' लादों आरोना मानो होनोबा बिलाइ लायनो हारसिं थांनो हाया नालाय लोगो थाबाथाय साबसिन जायो बिनि थाखायनो लोगो नांनानै लादों दासो गफायदो इयो बिदैनिफ्राय थुलुंसि बिलाइ होयो गफायनायखौ नायनो हागोन नोंथांमोना एम्फौआ नै दायो बेसेबां देरखो ओमफ्राय एम्फौआ गोरलैनिफ्राय बेखिनि देरनायाव बेसेबां दिन बा सम लाखो आं बेखौथ' नोंथांमोननो फोरमायजोबनो हाया मानो होनोबा आंबो सानबाय थानो मोनासै दिनखौ बिनिफ्राय नै दायो एम्फौखौ बिलाइ होगासिनो दोङो गोरलै गोरलै बिलाइखौ इन्दि बिलाइ होनो ओमफ्राय गोरा बिलाइखौथ' जानो हाया नालाय गोरलै गोरलै बिलाइ होगासिनो दोङो नै दायो बेखिनि देरलायबाय आरोना बेखिनियावबो बेसेबां सम लाखो आं बेखौबो फोरमायनो हायासै मालाबा नेक्स्ट टाइम आरोबाव लाबावोबा आं गासैखौबो बिसोरनियाव सोंनानै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन फार्स्टआव एम्फौ लायो एम्फौ लाना बुरैबाय जों मानो सरखारनि न' मोना एम्फौ लायै जों बुरैबाय दा मानो जोङो सरखारनिफ्राय मानो एख' मोना बेखौसो जों बुंनो लुबैदों दा आरसा एम्फौआ जेसेबांनो गेदेर जालाङो एसेबांनो माने बिलाइ लायनो बिलाइखौ एसेबांनो गोबां नांगौ नालाय बिलाइ लायनो एसेबांनो खस्थ' जायो गरमावहाय बांसिन खस्थ' जायो नै नायनो हागोन नै दायो बेखिनि देरलायबाय आरोना एम्फौआ नायनो हागोन नोंथांमोना बिलाइखौ गोदोनि दिननि सुबुंफोरा बानै लाबोयोमोननो नाथाय आथिखालनि जुगावथ' गारि मटरनि जुग जाबाय नालाय दायो आजादि बावसो फिरफिलियाव लानानै फैबाय बिसोरो थफ्लायै थफ्ला जेसेनो खस्थ' बे एम्फौनि दामाबोथ' एसेबांनो गोबां आरो बिनिफ्राय जाबावो जों जायखौ जोमनायाव समायना नुयो इन्दि जि होनो जायखौ बेनिफ्रायनो जायो आरोना
नायनो हागोन नोंथांमोना एम्फौआ नै दायो बिराद आदार जाफुनाय जादों नालाय दसेनो जोबो होबानो बेनि थाखायनो बिसोरो थांदों दायो बिलाइ लायनो माने दायो बिराद जानाय जादों जानाय आरो खिनाय नोंथांमोना खाथियाव थानायमोनब्ला खोनागौमोन बिसोरनि जानाय आरो खिनाय मानबायनाय बिसोर जे माबोरै शब्द जायो बेफोरखौ नोंथांमोना खाथियाव थानायमोनब्लासो खोनागौमोन मबाइलावथ' बेफोरखौ खेबबाबो माने शब्दखौ खोनाया नालाय नै दायो बिसोरो आदार जाबाय दं आरोना ओमफ्राय बे बेसादखौ लानो थाखाय माने एकदमबारे एक्सट्रा न' नांथारगौ आरोना मानो होनोबा बेफोरो धुपनि मोनामनाय मानसिया जों जे क्रिम बा पाउदार फोनो बेफोरखौ माने मोनामजानो हाया बिसोरो बिराद नरम गोरलैथ' बिनि थाखायनो बेफोरखौ मोनामनाय मोनोब्ला बिसोरो थैयो आरोना नै हरमानि आसा लाग्राया बेसे खस्थ' जाबाय दाउजुबा गार मुदिया एसे मोजां ना सिंगि जानाय हाया होनबाय थायो एम्फौ लाबाबो दि न'आनो मोनाखै जानो जोङो मोनानो एसे बेखौथ' आङो सारा मोजाङै होन बेसेरा नै टर्च लालायनानै खालाम एम्फौ खस्थ' नायनो हागोन लोगोफोर नै दायो एम्फौआ मोनबाय माने फिथोब खासिगोन आरोना बेयो आदार जालिया होबाबो जालिया माने बेखौ मोननाय होनो फिथोब खानो टाइम जाबाय माने नायलांबाय थादो नोंथांमोना दायो बिसोरो एम्फौ गोमोनखौ हमगासिनो दङ गथ' गथाय बेनो गथ'आ एम्फौआ हमबाय खर'आव बेनो फैखांनायदों बिमाफ्रा माबा एम्फौ गथ'आ लाबाय होनदों लाबाबो न' मोना खालि लागारनायल' जाथारदोंहाय जोङो एम्फौ लानानै न' लुनानै थानो मेगन गोजा बासि होयो मालाय ओइ नै मालाय गामियाव मोनसे गारदोंनो नोंनियावलाय बोरोथ' होयोबा ओइ नै ओइ खैजा गोलैलांबाय अफिस नुनायबालाय साथामबो थांनो हासिगौमोन दा नुवानो माथो नुथाराखैहाय मिथिथारा आंबो मिथिथ'वा सयथिनिबो गथ'आ एम्फौ गोमोनखौ मिथिदो खोमाहायबो बिदिनो फैसा हैलायबाय फट' माथो हरदिया माथो गैया दाहालागैनो एम्फौ हमदों जोङो बे फिसौजों आंजों गाबलाय फिसौआबो थारला गिलायाहाय एम्फौखौनो सयथिबो नोंहा लाबाय थायो नालाय गिला आरो नुनायखाय दे हमबाव आबौ हमबाव नै बिबो ओंखारदों नै एम्फौ हमग्रा फैबावदो सासे एम्फौआ नै बिबो गोमोन ओंखारदों गोरलैयानो दे दोनफै दे दोन आबौ एव दोन दे दोन थोबनो होबाय दे दोन जों थोबनो होबाय बहर जादों मा बिलाइयाव थोबनो होदों लारु बान्दारु बाथाबथोंसै बोखानाङा आबौ बोखानाङा दोन एव दोन माबार एब्रेथों सान्दुङावसो दोननांगौमोन थाब एब्रेनायनि आसला गिलाया सान्दुङाव दे दोनदो आबौ दोनदो मादै नै सान्दुङावसो दोननांगौमोन नै बाबुनि बेलायाव नांगौ दे दोन माइनाव थोबथो जाबाय जाबायना नायनो हागोन नोंथांमोना नै एम्फौ जिहेथु मोननायखौ होनाय नुदोंमोन ना बे होनाया नै सानसे थानानैनो फिथोब थोबजोब्बाय आरोना सानसे बा साननै थानानैनो बिदि थोबजोबो ओमफ्राय बेखौ नै लारु बान्दारुनि बादै थाइजौ बिलाइयावबो थोबो आरोना बेयो नै दायो बिसोरो एम्फौखौ बे बिलाइनिफ्राय खागासिनो दङ एम्फौ फिथोबासो जि मोजां
Ôi, cái này, cái này. थ' बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर गिबिनिफ्राय जोबजासिम थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला थ' लोगोफोर बाय बाय